जोंनिखै मैदेरा नै सानावनो माबायदि ओंखारबोयो औवा जानाय नै वा फिसा दं माथो फिसा मासे दं औवाया एसे आन्दाज खालामबायलै स्रां स्रां बरिया नुगौमोन नङाबा औवा गैयाबा फैनो हागौमोन आरो जाबाय थाबानो जायो थांखांदों ओरैजाय गिदिरानोलै बारा गिदिर नङा माथो आथिया बारा गिदिर नङा ओइ बे केप्टेन खोमा नैयो नङा ओइ ओहो नैबेसो जागोन बायदि मोनदां आसोला फुरा सिफायजोबसिगोन औवाखौहाय मैदेर नायग्राफ्रा नै ओइ बमाया लाबो बमाया आं फन हरदोंमोन माखासे हाग्रायाव हाबलांबाय बैयाव गाखैफिनसै लांदांआव इउटुबारसो बोथेनांगौ ओरैनिफ्राय खुबै हरनो हायोमोन दा गाव माबा हरनो हायोमोन होद सोर ओंखारलांखो गोथौआव हाग्रा सिङाव हाबहैजोब्बाय एबार गैला नुला बा गोथौआवसो थाहैलायबावदों बाब माथो ओंखारहैजोब्बाय जोंसो गिनानै ओंखाराखै ओइ थम गावनो नागिरदों हंलानि माबा जाफैदों जाबाय खिजाया फै दिन्दां बुरियानो